मध्य प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव जाथायजों खेबसेयैनो 60 सुबुंफोरा जिउ गोमादों। गंसे कारा गंसे दावबायारि बासजों सौग्रावदों आरो बे सौग्रावनायजों 60 सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमानाङो। मध्य प्रदेशनि बैतूल जिल्लायाव थांनाय हरनि 2 बाजिसोआव बे गिख्रंथाव जाथाया जायो। मिथिहोनाय बादिब्ला दावबायारिफोरनि बासआव रावबो गैयामोन, नाथाय जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनगायैबो सासे सुबुङा गोब्राब जोखोम जाबावो आरो बे जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जिउ गोमानांनाय सुबुंफोरनि नखरनो सासेयाव 2 लाख रां एक्स ग्रेसिया महरै होसिगोन होनना फोसावदों आरो जोखोम जानाय सुबुंनोबो 50,000 रां होनाय जासिगोन। मध्य प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव जाथायजों खेबसेयैनो 60 सुबुंफोरा जिउ गोमादों। गंसे कारा गंसे दावबायारि बासजों सौग्रावदों आरो बे सौग्रावनायजों 60 सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमानाङो। मध्य प्रदेशनि बैतूल जिल्लायाव थांनाय हरनि 2 बाजिसोआव बे गिख्रंथाव जाथाया जायो। मिथिहोनाय बादिब्ला दावबायारिफोरनि बासआव रावबो गैयामोन, नाथाय जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनगायैबो सासे सुबुङा गोब्राब जोखोम जाबावो आरो बे जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जिउ गोमानांनाय सुबुंफोरनि नखरनो सासेयाव 2 लाख रां एक्स ग्रेसिया महरै होसिगोन होनना फोसावदों आरो जोखोम जानाय सुबुंनोबो 50,000 रां होनाय जासिगोन। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।